ओरैबायदि मानसि नै लोगोफोर नै मानसिया आइला जाइला खानाय जाइला नैसो प्रमद बर' सारनि चिरां सान्थिफुराव मिटिं नोंथांमोनाबो फैदो गोसो दंब्ला हेभि मानसि आरोना नै मोजां जागोन मिटिंआ बिथाङा मा फोरमायलांगोन मिथिया गोसो होनानै खोनासंनोसै नाथाय आं फुल होजोबनो हानाय नंला लोगोफोर भिडिअखौ गाज्रि दामोन गुबुन चेनेलफ्राव बोनानै नायदो आंनिखौबो नायलांदो नै माबायदि नुदों लैहोर लैहोर ओंखारबोदों नै लैहोर बारे गोसो होदों माबा मोनसेसो अनसुंथाइफोर मोनगोन खोमा सारा दिनैहाय मा फोरमायलाङो नैबे स्टेजनि लाइन जाहैबाय नै हाबबोगासिनो बा मेथाइ खननाय दङ मेथाइबो खनगासिनो आरोना जादोंना जायाखै रायजोफोर थिगैनो दं তোমার কথা ভাবি মরত সুখ পড়িয়ে তো কাহিনী গড়ি আহিবি खोला गेजेरावहाय फालिसियान दं सानजानिजोंहाय खोला गेजेराव फालिसियान दं एसे थांबाव सियाराव जाहाथे बयबो जिरायजोबो गुरै खावलायबाय लोकसभा एमपि मोनसे समनि जोंनि 31 नं सिडनी समष्टिनि एमएलए मानगोनां जयंत बसुमतारी दानि लोकसभानि एमपि बिथांखौ दानस्रि आरो रायजो फरायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय लोगोसे दङ जोंहा 31 नं सिडनी समष्टिनि एमएलए जों गिनांगौआ जोङो जे आरो बर'आव रायजो जानाय बेवहाय